मोनसे भिडिअ देखायनो थाखाय गोसो जालायबाय आरो नोंथांमोनखौ आं आसा खालामबाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आङो दा अमा बेदर बायनानै लाबोदों बाजारनिफ्राय। अमा बेदरखौ नोंसोर नायग्रोदो। अमा बेदर बे मोदोमबो दं मेजेमबो दं, खिन्थु बांसिन मेजेमखौ नोंसोरो बे भिडिअजों नुदों। आरो ओरै फारसे दङ बिखा। बिखाखौ आङो एक्सट्रा बायनानै लाबोदों। दा बेखौ आङो संनो थाखाय थाम थिम खालामबाय लोगोफोर, आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आं माबोरै सङो ओंख्रिखौ। बेखौ एवग्रोनोसै आरोना। मिथिगौ अमा बेदरा जोबोर गोथाव जानो, आरो अमा बेदरखौ बयबो जायो, जोबोद मोजां मोनो जानो। दा आंबो अमा बेदरखौ जोबोद मोजां मोनो आरो जानो थाखाय, आरो आङो दा बेखौ संनोसै। थाम थिम खालामबाय आङो संनो थियारि। आङो दा मस्ला, पियास, बानलु, बेयाव सामब्राम गुफुर, जिरा, गरम मस्ला गासिबो हानानै लाखाजोब्बाय। आङो दा बेखौ थाम थिम खालामबाय अमा बेदर एवनो थाखाय। आरो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां। आङो दिनै जोबोद मोजां एवगोन। गासिबो बुस्थुफोरखौ रेडि खालामनानै लाखाजोब्बाय, आरो नोंथांमोनाबो नुगोन बे भिडिअनि गेजेरजों आं माबोरै सङो आरोना। नायलांबाय थादो भिडिअखौ। थाव होबाय, होबाय, पियास होबाय, एसे एरबाय, बेनिफ्राय खोब्बाय लोगोफोर। बेखौ दसे सम बोखारथ'नाय जानाय नंला, एसे बेखौ गरम खालामग्रोनोसै मोजाङै एकदम खोबहाबनानै दोनथारसै लोगोफोर। बेखौ होबाय लोगोफोर, जिरा होबाय आङो। बेनि उनाव नैबे गरम मस्ला मस्लि निसल देनाय, बेनिफ्राय सामब्राम गुफुर होबाय, बेनिफ्राय हाइजें होबाय, आदार एवबाय आङो नै। अमा बेदरखौ एवनो रोङै मानसिफ्रा होनो नालाय, आं दिनै एवनानै बे भिडिअखौ देखायथारबाय। नायथोंसै सोर सोर एवनो रोङा होनग्रा। बेदरखौ एवनो रोङैखायो आङो, जोबोद मोजां एवनो हायो आं। ओमफ्राय दसे खोबहाबलायबाय नैबेखौ, एसे एरबावबाय, बेनिफ्राय खोबनानै दोननोसै। खोबलायबाय, बोखारथ'नाय जानाय नंला बेखौ। नायलायबाय आङो, रं होनोसै। कालार नुवासै नालाय रं होनोसै आङो दा। एसे एरबाय, मोजाङै एरथारबाय आङो नै लोगोफोर। जानो गोथाव मोनसिगोन ना एकदम जबरदस्त अमा बेदर जबरदस्त pork meat, a recipe to home, very tasty. Let's go to see this video. I am cooking this pork meat, very tasty. हालदै होबाय नै, फुरा कालार नुबायना लोगोफोर। दा आं बेखौ दसे सम खोबनानै लानोसैलाय। खोब्बाय, हालदै होदोंमोन। दा हालदै होनायनि थाखाय दा बेखौ आं हालदैखौ मोजाङै मिसायनानै लानोसै। नुबायना, एरबाय आङो दा रं होनायखाय कालार मोजां नुबाय। बिराद मोजां जाथारसिगोन जानो गोथावनो। आङो दा आलु एसे होबाय, थाइबें, बेजों ज' एवजाबनोसै। एरबाय मोजाङै, बेजों एरबाय आङो। नुबायना, बिराद मोजां एवबाय आङो थाइबें,
नायदोलाय मोनबायानो मोनबाय दै बिदै एसे दोननाय जासिगोन आलुबो होनाय जादों थाइबेंबो होनाय जादों नालाय दा मोनबाय आङो बेखौ टेस्ट खालामनोसै माबायदि जाखो खुरैखौ खाथियाव लाथ'बाय आङो टेस्ट खालामनो थाखाय मोनबाय अलरेडि मोनबाय बियो दा गासिबो बुस्थुफोरखौ होजोबनायनि उनाव माबायदि जाखो बेखौ आं टेस्ट खालामाखै टेस्ट खालामसै नायनायसै माबायदि जाखो लोगोफोर नायदो माबायदि जाखोथाय आं एवनाया दा मोजां गैया एकदम जबरदस्त मजा गैया जोबोद गोथाव जाबाय लोगोफोर सामस थामस नांलालै आखाइजोंनो हमनानै जाबाय आंनि लोगोफोर सुबानो जानायखौलाय दैया एभेलेबेल नालाय नै बहुत अच्छा हो गया बहुत जबरदस्त खाना भिडिअखौबो बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों।